खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरहासार यूट्यूब चेनेल जानानै गासैखौबो बरायना लाबाय। दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगोन नैबे फैबाय थानाय समाव जानो गोनां जे बिटिआर एकर्डखौ लानानै हिउज मोनसे गेदारिं नैबे सेलेब्रेशन खालामनो थांगासिनो दा बेनि गासै नुथायफोरखौबो नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगोन। नैबे समाव आङो दंफैयो क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय नैबे जांख्रिथाय फोथार। बे जांख्रिथाय फोथाराव आङो दंफैयो। नोंथांमोननो आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों बेवहाय बे 7 फेब्रुआरियाव जानो गोनां जे स्टेजजों लोगोसे बेनि हाबलांग्रा गेट आरो बेवहाय बेसेबां प्रिपारेशन जाखो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगोन। आंनि केमेरानि सिगाङाव नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहायनो नैबे मेन स्टेज बेवहाय थ' नोंथांमोना मिथिगौ नैबे फैबाय थानाय नैबे 7 फेब्रुआरियाव जे जानो गोनां जे प्रग्राम बे हाबाफारियाव भारतबर्षनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदि सार बिथाङा बे जायगायाव फैगोन आरो लोगोसेनो आसामनि नैबे सर्बानन्द सन'वालजों लानानै गोबां बेवहाय दैदेनगिरिफोरा बे जायगायाव फैगोन। लोगोसेनो नैबे बिटिसिनि खुंथायाव थानाय बिबानगिरि बिथांमोनाबो बे जायगायाव फैगोन आरो लोगोसेनो नैबे जाय बिथांमोना नैबे बिटिआर सुक्तियाव सिगनेटरि महराव थादोंमोन बिथांमोनाबो बे जायगायावनो फैनानै सेलेब्रेशन खालामगोन। बेवहाय फोरमायनाय बायदिब्ला बेवहाय 5 लाखनि सायाव बर' सुबुंजों लोगोसे गुबुन गुबुन जाति जनगोष्ठिया फैनानै बे जायगायाव एखे लोगोयैनो सेलेब्रेशन खालामगोन। बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय गासै खामानियाबो मेक्सिमाम 90% खामानिया जाफुंसारबाय आरो लोगोसेनो बेवहाय टाइट सिकिउरिटिनि गेजेरजों बे नैबे मेन पेन्डेलाव हाबबोनाय बे हाबबोनायखौ बिथांमोना खालामदों। लोगोसेनो नोंथांमोना जुदि ट्रेनजों जुदि फैयोब्ला बेवहाय मोनथिनाय बायदिब्ला बेवहाय गंब्रै ट्रेनखौ फ्रि होनाय जादों। बेवहाय थांलाय फैलाय खालामनो हागोन। लोगोसेनो स्टेशननिफ्राय नोंथाङा बे जायगासिम फैयोब्ला मेक्सिमाम बेवहाय ससे 50 मिटारसो डिस्टेन्सआव बे नैबे जायगाया दङ जांख्रिथाय फोथारा। लोगोसेनो बेवहाय नोंथाङा मेन नैबे क'क्राझारनिफ्राय फैयोब्ला टाउननिफ्राय फैयोब्ला हाब्रुबारि जानानै नोंसा आधा किल'मिटारनि गेजेराव बे जांख्रिथाय फोथारा दङ। मख'जाथावदि नैबे जांख्रिथाय फोथारावनो थांनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 50थि बोसोरसालिया जुथुमा बे बोसोरसालिया जुथुमाया जादोंमोन। नैबे गल्डेन जुबलि सेलेब्रेशना बे जायगायावनो जादोंमोन। थ' नोंथांमोननो आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों बेनि गासै नुथायफोरखौबो दिन्थिनो नाजाबाय। लोगोफोर नैबे जायगायावनो जे पाब्लिक गेदारिं बे जायगायावनो जागोन। बेखौ टाइट मोनसे बे मानि बेयो नैबे दंखल पाइप बेखौ खोब मोजाङै होनाय जादों। थ' दा खामानिया लगभग बेवहाय सोलिगासिनो। थ' नोंथांमोना नुदों बेवहाय सुबुंफोरा जोबोद मोजाङै खामानि मावदों। लोगोफोर बेवहाय गासै 90% बेनि खामानिया जाफुंसारबाय। बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय खायसे बेनि वार्कारफोर बे वार्कारफोरा बेवहाय खामानि मावगासिनो। बेवहाय नोंथांमोना जुदि फैयोब्ला फुंनि समाव फैयोब्लासो बे जायगायाव हयथ' हाबनो हागोन। मानोना बेवहाय गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय सुबुंफोर फैगोन जायनि थाखायनो सुबुंनि जे बे भिरा जोबोद जागोन। थ' बेवहाय आङो नोंथांमोननो जे बेनि खामानि मावनाय गासै डिटेल्सखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो नाजागोन। बेवहाय जोबोद गुवार बे जायगाया। थ' नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय गासै बिथिंजोंबो लानानै बेवहाय सुबुंफोरा खामानि मावगासिनो। जों मुखुब सुबुंफोरा बेवहाय जिहेतु लांदां मोनसे फोथार बे जायगायाव आबाद मावो। दा बे लेखायाव बेवहाय खायसे जायगाफोरखौ क्लिन खालामगासिनो। नोंथांमोना आंनि भिडिअनि सिगाङाव नुनो मोन्दों बेवहाय खायसे बर' आइजोफोरा खोब मोजाङै बे जायगाखौ सिबदों। थ' नोंथांमोनाबो बे जायगायाव हयथ' नैबे फैबाय थानाय 7 फेब्रुआरियाव जे जानो गोनां
BTR एकर्डखौ लानानै मोनसे वेलकाम सेरेमनि बे सेरेमनिखौ नोंथांमोनखौ आङो फैनो थाखाय खावलायदों। थ' नोंथांमोननो आङो खायसे नुथायफोरखौ जेसेबां हायो नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो लाबाय। खोब मोजाङै बर' आइजोफोरा खामानि मावगासिनो हासिबजों सिबदों। थ' नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय गासैखौबो बेरा होनाय जादों बेंथेनानै आरो बेवहाय खोब मोजाङै कालार नैबे जिखिनि बेवहाय रेलिं दङ नैबे बेरा बानायनाय बेवहाय कालार होदों बे लहानि बियो। थ' खामानिया खावसे बिथिङाव बे जाफुंसारबाय। सानबैसे जाखो मादैमोना बेवहाय? दिनैसो फैदों। दे दा बिथांमोना बे जायगायाव खामानि मावनो थाखाय फैदों। थ' बेवहाय गासै मेक्सिमाम जुदि नायोब्ला बेवहाय बेनि एरिया हिसाबाव जुदि नायोब्ला 500 बिगासो जानो हागौ, 500-600। थ' मेन स्टेजखै आङो थांनो नागिरदों। बे गुवार लांदां फोथारावनो 7 फेब्रुवारियाव फैगोन जे आलासि गाहाय मन्त्रि बिथाङा बे नुहुरनाय जे फिल्डआव रायजो राजाफोर जिरायग्रा जायगा आरो जोबोद टाइट सिकिउरिटिनि गेजेरजों बेवहाय चेकिं खालामगासिनो नैबे फाइखि हान्जाया। नोंथांमोना नुदों बै मेन स्टेज। बेवहाय खामानिया सोलिगासिनो। मेन स्टेज सुबुंफोरा खोब मोजां खामानि मावगासिनो। लोगोफोर नोंथांमोना नुनो मोन्दों आंनि केमेरानि सिगाङाव नैबे जायगायानो हेलिपेड। बे जायगायावनो गुवाहाटीनिफ्राय फैनानै बे जायगायाव नरेन्द्र मदि सार बिथाङा बे जायगायावनो थाफैगोन आरो बे जायगानिफ्रायनो नैबे जांख्रिथाय फोथाराव नैबे स्टेजआव गाखोनानै रायजोफोरनि सिगाङाव बिथाङा लेक्चार होगोन। थ' लोगोफोर नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों बे जायगाया हेलिपेड आरो बेजोंनो नोंथांमोना केमेरानि सिगाङाव नुनो मोन्दों बे जायगानिफ्राय फैनानै नैबे स्टेजआव डाइरेक्ट बिथांमोना बे जायगायाव हाबफैगोन। थ' बेवहाय स्टेजनि खायसे खामानिफोरा लगभग बेवहाय 90% खामानिया जाफुंसारबाय। बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बे स्टेजनि खामानिया दा फुल भाबै बेवहाय जागासिनो। लोगोसेनो बेवहाय थांलाय फैलायनि थाखाय मोनसे नैबे टेम्परारि नैबे बालाजों आरो अन्थाइ बेवहाय होनानै बै हेलिपेड बानाय जायगानिफ्राय बे जायगासिम फैनायखौ बिथांमोना कनस्ट्राक्सन बे खामानिखौ सोलिगासिनो। बेवहाय कनस्ट्राक्सन खामानिया सोलिगासिनो। बे जायगाजोंनो बेनो नैबे मेन स्टेजआ। बेवहाय गोबां टाइट सिकिउरिटि दानो बेवहाय होनाय जादों। थ' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों नैबे 7 फेब्रुवारियाव जानो गोनां जे जांख्रिथाय फोथाराव नैबे BTR गोरोबथाखौ लोब्बा लाखिनानै नैबे वेलकाम सेरेमनि बे हाबाफारिनि मावनाय नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। नैबे समाव आङो दङ नैबे क'क्राझार नैबेनि गोदानै बानायजानाय जे फ्लाइअभार हाग्रामा ब्रिज फ्लाइअभार बे फ्लाइअभाराव आङो दङ। थ' नोंथांमोना नुनो मोन्दों बे नैबे ब्रिजनिफ्रायनो जांख्रिथाय फोथारा दङ। बेवहाय गोबां खामानिफोरा दा कन्टिनिउ बेवहाय सोलिगासिनो। थ' नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे केमेरानि सिगाङाव बेवहाय गोबां सुबुंफोरानो गावबा गावनि जे खामानि बे खामानिखौ बेवहाय मावगासिनो। बेवहाय गासै 90% खामानिया जाफुंसारबाय। थ' नोंथांमोननो आङो बेनि गासै नुथायफोरखौबो जेसेबां हायो नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगासिनो। थ' लोगोफोर बेवहाय नोंथाङा जुदि फैयोब्ला नैबे जाय बिथांमोननाव बा बिराद गारिनिबो आंखाल जादों नङा होमब्ला, गोबां सुबुंफोरानो गारि मोनाखै, बिदिनो फैनायाव थांलाय फैलायाव खस्थ' जादों। दा बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांमोना
जुदि गारि मोनाखैब्ला नैबे ट्रेनजों दा नैबे रेलवे मिनिस्टारा मोनसे डिक्लारेसन होदों बे सेलेब्रेसननि थाखाय नैबे सानजाफारनिफ्राय फैनाय गंब्रै ट्रेनखौ फ्रि अफ कस्टआव बिथांमोना होनाय जादों। थ' नोंथांमोना बे जायगायाव फैनानै नैबे ट्रेनजों थांलाय फैलाय खालामनो हागोन आरो स्टेशननिफ्राय बियो मेक्सिमाम बेवहाय 1 नहलेबा हाफ किल'मिटारसो बे जागोन आरो लोगोसेनो नैबे क'क्राझारनिफ्राय नैबे फाइन आर्ट्स कलेजजों जानानै नोंथाङा नैबे जांख्रिथाय फोथाराव फैनो हागोन। थ' नोंथांमोना बे सुबिदाखौ लानो हागोन। लोगोसेनो आरोबाव मोनसे मख'जाथाव बाथ्रा दि नैबे 7 फेब्रुवारियाव नैबे बिटिआर प्रप'ज बिटिआरआव नैबे मोनसे बन्द होनाय जादों लकेल हलिडे बिथांमोना होनाय जादों नैबे गभर्नमेन्टनिफ्रायनो बेखौ होनाय जादों। थ' नोंथांमोना बे सुबिदाखौ लानानै नोंथाङा अफिस आरो नैबे स्कुल कलेजाव थाङालासिनो नैबे जायगायाव जिखिनि जारिमिनारि मोनसे नैबे मेल जानो थांगासिनो बे हाबाफारियाव नोंथांमोना फैनानै बेनि सुबिदाफोरखौ नोंथांमोना लानो हागोन। थ' नोंथांमोना आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों एसे नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगोन। बे गुवार लांदां फोथारावनो नैबे बिटिआर गोरोबथाखौ लोब्बा लाखिनानै बेवहाय वेलकाम सेरेमनि बे हाबाफारियाव आसामनि नैबे चिफ बिथां सर्बानन्द सन'वालजों लोगोसे नैबे हिमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसेनो नैबे भारत हादरनि गाहाय मन्थ्रि बिथां नरेन्द्र मदि सारा बे जायगायावनो फैगोन। थ' नोंथांमोननो आङो बेनि गासै नुथायफोरखौबो दिनै 5 फेब्रुवारि आरो एडभान्सआव नोंथांमोननि सिगाङाव बेवहाय बेनि प्रिपारेसनखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिबाय। 7 तारिखआव बे सिङाव हाबनो हागोन ना हाया बेखौ जिंगासिदों मानोना बे जायगायाव गोबां टाइट सिकिउरिटि जागोन आरो गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो सुबुंफोरा फैगोन बा होंगो दोंगो जागोन। थ' बेनिखायनो आङो जिखिनि स्टेज नैबे मेन स्टेजाव थांबाय बे थांनानै बे जायगायाव आङो फुटेज लाबाय जोबोद मोजां मोनदों। दानो जिखिनि 90% जानायावनो जिखिनि स्टेजआ जिखिनि मडेल बेनि जे गासै समायना नुथाय बे जादों। थ' आरोबाव बेवहाय 7 फेब्रुवारियालागै बेनि स्टेजआ जोबोद मोजां जागोन आं बेखौ मिजिंथिदों। थ' लोगोफोर नोंथांमोननो आङो बेनि गासै नुथायफोरखौबो दिन्थिबाय। थ' नोंथांमोनाबो गावखौ जारिमिनाव सोसननो थाखाय नैबे जायगायाव नोंथांमोना फैनानै बाहागो लानो थाखाय आंनि चेनेल जानाय नोंथांमोनखौ खावलायबाय। थ' भिडिअ बेखिनियानोसै उननि ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन मिजिंथिनानै बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि